जों खोनादों नोंथांमोना मोनगु गासैखौबो रेडि जाना थाजोबनो थाखाबाय मा मेसेज गले गले मिथिहरदों जाय जाय बिथांमोना दासिमबो नैबे जायगासिम सफैजोबनो हायाखै बे जायगासिम सफैजोबदों मानोना जोंहा बेवहाय हाबनायनि ओंखारनायनि माखासे नेमखान्थि दङ बे नेमखान्थिखौ फालिनो हायाबा नोंथांमोनानो मोजां मोसाबाबो नम्बर मोननाय नङा बेनिखायनो खावलायदों जाहाथे गोदाव सोराव थायालासिनो नैबे जोंनि जानो गोनां हाबाफारियाव खुंग्रिं दख'रा बर' समाज खुंग्रिं प्राइमारि ट्राइबेल संघ खुंग्रिं हिमालय हारिमु आफाद खुंग्रिं सिखोना स्पर्टिं क्लाब काम लाइब्रेरि आरो खुंग्रिं बियाब दुलाराय बाथौ गौथुम जथायै जोङो मोनगु आफादा जे सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो गाजा गोमजायै दिनै जोङो बे हाबाफारिखौ खुंदों आरो बे खुंनायाव जथेस्थ' जोंनि रायजो राजाफ्रा बे जायगायाव लोब लोब बाहागो लादों आरो जोङो बेखौनो नैबे खुंनायनि गेजेरजों बेखौनो जोङो फोरमायनो लुबैदों जे जोङो गोदोनिफ्रायनो जोंनि बे रंजालि बैसागुखौ जोङो फालिबोदों आरो बे रंजालि बैसागुआ जोंनि बर'फोरनि मोनसे गेदेरथार मोनसे रंजानाय फोरबो जोंनि माहारियारि फोरबो आरो बे माहारियारि फोरबोखौ दिनैसिमाव जोङो मोजाङैनो खुंफुंनो हाबाय बेखौ मिजिं खालामदों आरो फैबाय थानाय समाव जों बेबादिनो जोंनि बे गिदिरथार मोनसे रंजानाय जे फोरबो बेखौ जोङो मुलुग दरबाराव जोङो बेबादि फोसावनो हागोन आं बेखौ मिजिं खालामदों आरो जोंनि नैबे खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय मोनगु आफादनि थांखिया बेनो जे जोङो जोंनि बे गेदेरथार रंजालि फोरबोखौ जोङो जोंनि जेसेबां माहारियारि आफाद समाजारि आफाद बे आफादा जोङो जथायै बेखौ खुंनो जोङो सिगांदों आरो बे बिनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि जे गावनि गेदेरथार जे हारिमु बेखौ जोङो मुलुग दरबाराव जोङो सुबुंफोरनो जों फोरमायनो सिगांदों आरो मिजिं खालामो जाहाथे बे रंजाथाइ फोरबोजों लोगोसे जोंहा बाहाय बादायलायनाय जे हाबाफारि लादों बे बादायलायनायनि गेजेरजों निस्सय जोंनि बादायारि बिथांमोनहा गाव गावनि जे रोंगौथि बे रोंगौथिखौ मोजाङैनो दिन्थिनो हागोन आरो दिनै जोंनि बे गामियाव ओनसोलाव आरो बेखौ जोङो जिल्ला लेभेलाव आरो बेखौ जोङो स्टेट लेभेलाव आरो जोङो नेसनेल लेभेलाव जोङो बेखौ निस्सय लांनांगौनि गोनांथि थानायखाय बे हाबाफारिखौ जोङो जागायदों आरो आसा मिजिं खालामो जाहाथे गोदान जोलैफ्रा गाव गावनि जेखिनि जोंनि हारिनि जे गाननाय जोमनाय दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बेनि गेजेरजों जाहाथे जोङो गोदान जोलैफोरनो मोनसे दिशा गोनां लामाजों जों निस्सय लांनांगौ दङ आब्रुथियै जोङो बेखौ लांनांगौ दङ आरो बेखौ बुहुमाव जोङो मोनसे गनायथि होनो हानाय मोनसे थासारिखौ जोंहा खालामनांगौ दं होननानै आं सानो जों नुदों बेवहाय सानै बर'नि मुंदांखा फावगिरि आइजो बिथांमोनाव बाहागो लादों आलासि महरै जोंनि नैबे खुंगा 17थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे फालिथायनि गेजेरजों जोंनि बानजाय आफाद बा खुंफुं आफाद थामहिनबा जोंनि गुथा आफादनि खावलायनाय बादियै जों बिथांमोनखौ सानै जाहा महरगिरि बिथांमोनखौ जों लाबोनो हादों दा बे महरगिरि बिथांमोना निस्सय जोंजों बाहागो लाफादों आरो इयुनाव बिथांमोननि जे जोंखौ मदद खालामनाय आरो इयुनाव बिथांमोननि जे नाजानाय आरो गोदान जोलैफोरखौ मोनसे दिशा गोनांजों लामाजों लांनो नाजानाय बे खामानिया निस्सय जाफुंसार जागोन आं बेखौ मिजिं खालामो बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाय होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय केबिन क्रू ग्राउन्ड स्टाफ कार्गो एक्जिकिउटिभ एयारपर्ट रिटेल इउटिलिटी एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाय होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783 60226 आव कल खालामनो हागोन जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय एभिएशन दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा